सना नोङो मा जाखोमानो नागिरदों? नै ददेरेनि आखला नुदों? नुदों? माबायदि आखाइ जाखोमायो बियो? ददेरे मानो आखाइ जाखोमादों नोङो सना? हामा जाखोमानो गैला मानिबावासै। नायदो ददेरेनि आखला माबायदि सिरियै आखाइ जाखोमादों बियो आसिफोरखौ नुदोंना? ददेरे नोङो माबायदि जाखोमादों बे सिरिनो? सना हामा माबायदि जाखोमादों नायनायसाय। दाननै जाबाय, दाननै बारबाय साननैसो बे जाखोमादों। माबायदि जाखोमादों नायलाय आसिखौ। सना सना दा जाखोमा बा रावखौबो थाल लालायबावा बियो आसि जाखोमानाया सिरि जाखोमाबावो गाव जेरावबो नायबावा। सना नोङो मा जाखोमादों? बोलो सना जाखोमागासिनो नुदोंना रायजोफोर? माबायदि सना ददेरेया आसि जाखोमागासिनो बियो सिरिनो। माबायदि सना मानो जाखोमादों मानो जाखोमादों आसिखौ? आसि मोनजानानै सिरि हारसिं। थेंक इउ सनाफोर नायनायनि थाखाय।